नोंथांमोन दानि जुगावहाय गोबां माने हेकारफोर थायो नङा होमबा गोबां सुबुङा कल फरवार्ड खालामनानै नोंथांनि बेंकनि जेसेबांखिनि रां जमा दंमोन बेखौ 1-2 सेकेन्डनि गेजेरावनो स्रां माने लांदां खालामनानै होजोबो नङा होमबा हेकारफोरा दा बेनिखायनो नोंथाङा सांग्रां जानाया मोजां दा जुदि जोङो बबेबा जायगाफोराव थाङोब्ला बाहेरायावहाय सोरबा आननोन सुबुङा नोंथांनिफ्राय मबाइल बिथ'यै रायलायनो नङा होमबा बे समावहाय बियो माबा मोनसे नाम्बारावहाय डायल खालामनानै रायलायहरो नङा होमबा बिनि उनावहाय नोङो रायलायखांनायनि उनावहाय नोङो चेक खालामनांगोन नोंनि मबाइलखौ नङाबा नोंनि मबाइला जुदि नोंनि कलआ जुदि फरवार्ड जादोंबा नोंनि गासै अटिपि बै थार्ड पार्सनावहाय थांजोबगोन बिनिफ्राय नोंनि जेसेबांखिनि बेंकनिफ्राय मेसेज फैनाय बा अटिपि फैनाय बियो खावनानै नोंनि बेंक एकाउन्टखौ बियो लांदां खालामनो हायो दा बेनिखायनो सांग्रां जानांगोन आं दा बेनि थाखाय माने माब्रैहाय चेक खालामनांगौ नोंनि मबाइला बा नोंनि कलआ फरवार्ड जादोंना जायाखै आरो बेखौ माब्रैहाय प्रटेक्ट खालामनांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन दा नोंथांमोनहा भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आरो नोंथाङा भिडिअखौ सेभ खालामनानै ला नङाबा बावनो हागौ दा आङो फोरमायहरनि नोंथांनि मबाइला जुदि हेक जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनो थाखाय बा फरवार्ड जादोंना जायाखै नोंनि कलआ दा बेखौ नोंथाङा डायल पेडआव डायल खालामनांगोन नोंथाङा डायल खालामनांगोन *662 बेनिफ्राय हेश बेनिफ्राय कल खालामदो कल खालामोबा नुनो मोनगोन नोंथाङा कल फरवार्डिं मिथिबाय नोंथांमोन कल फरवार्डिं नुनो मोनगोन जुदि फरवार्ड जाबायबा बा नोंनि डाटायाबो फरवार्डिं बा फरवार्ड नुनो मोनगोन मिथिबाय डाटायाबो फरवार्ड जादोंबा फरवार्डिं नुगोन आरो कलआबो फरवार्डिं जादोंबा फरवार्ड नुनो मोनगोन ओमफ्राय दा बेखौ माबोरैहाय बन्द खालामनायखौ दा नङाबाथ' नोंनि बेंकनि मेसेज फैनाय बा अटिपि फैनाय बै थार्ड पार्सनाव थांजोबसै नङा होमबा नोंनि बेंकनि थाखाखौ बा रांखौ खावनो थाखाय इजि जाबाय दा बेखौ मारै प्रटेक्ट खालामगोन जों बेखौ मारै बन्द खालामगोन दा बिनि थाखाय नोंथाङा फिन डायल खालामनांगोन बे डायल पेडआवनो #002# बेखौ कल खालामबानो जाबाय बे नाम्बारावहाय अब्ला नुनो मोनगोन माने कल फरवार्डिं सक्सेसफुल इरिस सक्सेसफुल बेबायदिबो थानो हागौ नोंनि जे थार्ड पार्सनावहाय नोंनि मबाइला जे फरवार्ड जादोंमोन नङा होमबा नोंनि फना दा बेखौ इरिस खालामगोन बे #002# डायल खालामबानो दा नोंथांमोनहा बेबायदि खालामनानै लाबानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव मानो होननानै बुङोब्ला आं बेबायदिनो मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो नागिरदों दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ